बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आरज गाबदों जे बिथाङा अराय सम जोंखौ बोर सारस्रि हरो। बिनि सिगाङावनो आं अबंलावरिनि खाथियाव साबायखर बावदों जे अबंलावरिया जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' बायदि मोनसे हारियाव जोनोम होदोंमोन, बिनि थाखाय आं अबंलावरिखौ साबायखर बावदों। आरो लोगोसे अबंलावरिया बिथांखौ अराय सम सोरगोआव थानो जायगा होदों, बिनि थाखायबो आङो साबायखर बावदों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथांनि आद्रा थालांनाय जि सिमां, बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि महरै गायसननाय, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बर' माहारिखौ बायदिसिना खोमसि फोथायनाय, जौ जुवा, समाजारि बेरेखा, गेना गोरोन्थि बायदिसिना हाबाफारिफोरनिफ्राय उदां जानानै बुहुमाव मोनसे सोद्रोम आरो गेरेमसा हारि महरै गायसननांगौनि जि जोंनो सिमां आरो हाबाफारिखौ होलांबाय, बिनि थाखाय आङो बिथांनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर बावो। आरो जि समसिम बे हाबाफारिखौ मावफुंनो हाया, बै समसिम बिथाङा जोंखौ दैदेनबाय थागोन, जोंखौ बोर सारस्रि हरबाय थागोन, बिनि थाखाय आङो बिथांनि खाथियाव आरज गाबबाय। नैथियाव आङो आरज गाबनो सानो जे जोंनि जिखिनि मुंख्लंफोर बे गोलाव सम बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव जिखिनिया जोहोलाव जोहोलावजोफ्रा अबथिरा गावनि न'खरखौ गारनानै, बिमा बिफाखौ नागारनानै, गावनि फिसा फिसौखौ नागारनानै, बिदा फंबायखौ नागारनानै हारिनि थाखाय जिउ गारनांबाय, गावथार जाबाय, दानथार जाबाय सुथुरजों, बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव अराय सम जोंनि आरज जे बिथांमोना सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो आरो जोंखौ बोर सारस्रि हरबाय थायो। बेजों लोगोसे गासैबो मुंख्लं न'खर जायफोर दुखु मोननांबाय, बिथांमोननि गोमानायाव बिथांमोननिसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो दुखु मोननायखौ फोरमायहरो। बेजों लोगोसे आरोबाव गोबां दङ जोंहा, सोरबा गावनि देहानि माखासे बाहागोखौनो बे सोमावसारनायाव खोमानानै लानांदों। जोंनि आइजोफ्रा जिनाहारि जानांदों, रां रुफानिफ्राय लानानै गोबां धोन सम्पति जोंहा खहा जादों। बे गासैखौबो जोङो सुख'नो हानाय नङा। दा बिनि थाखायबो जोङो गासैनिसिमबो जोङो आथिखालाव थांनानै थानाय बर' फिसाफ्रा जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जोङो बावहरो। मानगोनां बिग्रायारि रायजोफोर, दा बे समाव बिग्रायखांनाय सोमावसारनाय जांख्रिथायखौ लानानै गोलाव सम खोथा बुंनांगौ होननानै आं सानाखै। मानोना बेवहाय जिखिनि खोथा बुंलांबाय, बिथांमोना साफ्रोमबो साफा साफा बिग्रायारि दैदेनगिरिखा। दा बेनिखायनो नैबे समाव बे बेंटल ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ आं गोसो गोरबोजोंनो सिनायो जे नोंथांमोना चिरां जिल्लायाव जोङो थांनाय 2010 मायथाइनिफ्राय जेसेबां आन्दलन जादों, मोनफ्रोमबो आन्दलनखौनो साक्सेस खालामदों। आरो बिटिसि एरियाखौ नायोबा मोनब्रै जिल्लानि गेजेराव बयनिख्रुइ फिसासिन जिल्लाया चिरां जिल्ला। नाथाय बे चिरां जिल्लाया फिसासिन जिल्लाब्लाबो रेल जथेनायनिफ्राय लानानै, राजा लामा जथेनायनिफ्राय लानानै जिखिनि सोमावसारनाय हाबाफारि जालांबाय, बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बयनिख्रुइ सिगाङाव थाबोदों। बिनि थाखाय नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरो। दा मानगोनां रायजोफोर, दिनै बयनिख्रुइ बर' हारियाव मोनसे गोथार सोदोब आङो हमनानै लायो आंनि गोसो गोरबोजों। बे सोदोबानो जाबाय बड'लेण्ड। जेखौ एनडिबिआ बड'लेण्ड होननानै बुंदों, बे बड'लेण्ड एबा बड'लेण्ड। बे सोदोबा मानो गोथार? बे बड'लेण्ड सोदोबा बर' हारियाव सोलिजेननायनि सिगाङाव बर' हारिनि थासारिया माबायदिमोन? नंगौ, बै समाव जोंहा बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जादों। आरो बायदिसिना दाबि दाबाफोरखौ लाखिनानै सोमावसारनानै बर' हारिनि राव थुनलाइ सोलोंथाइ जौगानायनि हाबा मावदोंमोन। नाथाय बड'लेण्ड सोदोबा जि समनिफ्राय बर' हारियाव फैदों, बै समनिफ्राय बर' हारिया मालायनि सोबख'नाय, नासयनाय, थगायनाय, गादबनायनिफ्राय उदां जानानै गावनि राव थुनलाइ हारिमु, गावनि इज्जत मान सन्मानखौ लानानै बोरैहाय गोख्रों मोनसे हारि हिसाबै थांनानै थानांगौ, बे खोथाखौ लानानै बर' हारिया सानजेनदों। बियो बयनिख्रुइ गोथार सोदोब। गुबुन हारिफ्रा जेला बड'लेण्ड सोमावसारनायखौ लै लैसैसै खालामो, जोंखौ सोंखारियो, जोंखौ उदखारि बायदि बुंनो नागिरो, जोंखौ बायदिसिना सोदोबजों बिथांमोना बाहायो। बै समाव आङो बिथांमोनखौ बुङो, गुबुन हारिनि मेल मिटिङाव थांनानैबो बुङो आङो
जे नोंथांमोना बड'लेण्ड सोदोबखौ मुगैनाङा, बड'लेण्ड सोदोबखौ लानानै नोंथांमोना खर' सानो नाङा, बड'लेण्ड सोदोबखौ लानानै नोंथांमोना हिंसा जानो नाङा। बड'लेण्ड सोदोबा रावखौबो धंस खालामनायनि सोदोब नङा, बड'लेण्ड सोदोबा रावखौबो गादबनायनि सोदोब नङा, बड'लेण्ड सोदोबा रावखौबो नासयनायनि सोदोब नङा। बड'लेण्ड सोदोबा मोनसे हारिया खौसे जानो हानायनि मोनसे सोदोब। बड'लेण्ड सोदोबा मोनसे हारिया हारि हिसाबै थांना थानो हानायनि सिमां नुनाय, हाबाफारि रनसायनाय, बेखौ मोगथाङाव महर होनायनि थाखाय बाहायनाय मोनसे सोदोब। बड'लेण्ड सोदोबा बयखौबो अननायनि सोदोब, बड'लेण्ड सोदोबा बयखौबो बोजबनायनि सोदोब, बड'लेण्ड सोदोबा बोजबलायनाय, निमाहा होलायनायनि मोनसे सोदोब। आरो दिनै मानगोनां रायजोफोर, जोङो खौसे जानो हादोंबा बे मोनसे सोदोबनि थाखायनो खौसे जानो हादों। बर' हारियाव मोनसे समाव पिटिसि एबसुनि दाङाबाजि जादोंमोन, बिएलटि एनडिपिनि दाङाबाजि जादोंमोन, एनडिपिजों एबसुजों दाङाबाजि जादोंमोन। गावजों गावनो बेसेबां मानसि थैलायलायदों। दिनै एनडिपिनि बुंथिगिरि, एनडिपिनि कामान्डारफोर, दैदेनगिरिफोरजों जुदि मोनसे जौसाङाव गसंनो हादोंबा एकमात्र कारनानो जाबाय बड'लेण्ड, बे बड'लेण्ड सोदोबनि थाखाय। बिदा फंबायनि गेजेराव नारा नाथा नेरलायलायनाय, बुथारलायनाय, दिनै सैलायनो हायै, बे गासैखौबो नेवसिनानै बयबो आगानसे आगानसे सिगांबोनानै बिखाव बजबलायनानै जुदि आवगायलांनो हादोंबा मोनसेल' सोदोबानो जाबाय बड'लेण्ड सोदोब। दा नंखायनो दिनै बे बड'लेण्ड दाबि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आङो रोजा रोजा साबायखर बावगोन, बे बड'लेण्ड सोदोबखौ बर'फोरनि गेजेराव लाबोनानै होफैनायनि थाखाय। दिनै बे बड'लेण्ड सोदोबा बर'फोरनि गेजेराव फैयामोनब्ला बर'नि राव थुनलाइ, दिनै बर'नि हारिमुवा बे थासारियाव फैनाय नङामोन। बर' हारिया बेबायदि सोद्रोम जानो रोंनाय नङामोन। बै समावबो आफादफोर दङमोन, नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंनो आरो बर'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ सोदांबोनो हादों। जोंनि गेजेराव बै समाव साफा सानै सिखाव सिथुम गाज्रि मानसिफोरखौ सोमावसारगिरिफोरा थिग खालामबोनो हादों। दिनै जौ लोंनानै गोदोसोनाय हारिखौ सोमावसारनायनि गेजेरजों एसेबाबो दिनै सांग्रां खालामनो हादों। दिनै गासैबो दायना बुथारनाय, खोमसि फोथायनायनिफ्राय गासैबो बर' हारिखौ मोनसे लेभेलाव लाबोनो हादोंबा बे बड'लेण्ड सोदोब आरो बड'लेण्ड जांख्रिथायनि थाखाय। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, उदांस्रि भारतआव बर' हारिनि जारिमिन लिरोबा, बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जारिमिन लिरोबा बे जारिमिना आद्रा जागोन। दा बेखौनो लानानै जोंनि हारिल' नङा, गुबुन हारिनि सुबुंफ्राबो दिनै बे बड'लेण्ड सोदोबखौ लानानै गोग्गायो आरो बिथांमोनाबो गावसोरनि उन्दै उन्दै हारिफ्रा थांना थानायनि सिमां नुयो। दा बेनिखायनो दिनैनि समाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन, ओंखाम बोथिसे मालाबा जायालासिनो थानो हानाय, गस्ला गानालासिनो साननै थानो हानाय, जोंनि बायदिसिना थासारियाव जोङो गावखौनो साननैसो बावलांनो हानाय, नाथाय नोंथांमोनखौ आङो गावखौबो लाफानानै बयखौबो खावलायगोन, जेब्लायसिम बर' हारिया थांनानै थायो बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय दान्दिसे समनिफ्रायबो गोजानाव दादों, अब्लासो बर' हारिया थांनानै थागोन। जुदि मालाबा बर' हारिया बड'लेण्ड सोदोबखौ दान्दिसे समनि थाखाय गावनि गोरबोनिफ्राय गोजानाव दोनोबा, बावनो नागिरोबा, ओइखालिनो बर' हारियाव थेर बेथेरा जानाया जागायफिनगोन। बे खोथाखौ गोसोआव लाखि। मानोना मानगोनां रायजोफोर, जाय सुथुरफ्रा जोंखौ थगायदों, जाय सुथुरफ्रा जोंखौ सोबख'दों, जाय सुथुरफ्रा जोंखौ नासयदों, जाय सुथुरफ्रा जोंनि बिमा बिब'फोरखौ जिनाहारि खालामदों, जोंनि न' बां सावदों, जोंनि सोलोंथाइ होआखै, जोंनो जौगानाय लाबोनानै होफैयाखै, बै सुथुरफोरनि साननाय हनाया दिनैसिमबो फेरलेबसेबो सोलायाखै, दिनैसिमबो बिन्दोसेबो सोलायाखै। जायनि थाखाय दिनैबो बर'नि लेखाया दासिमबो मोनाखै। चिरां जिल्ला एबसुआ जोंनो फोरमायदों, चिरां जिल्लायाव हारसिंनो 10,000 लेखा नांबावो दायो। जोंनि फरायसाफोरनो लेखा मोनाखै। जोंनि फोरोंगिरि गैया फरायसालियाव, फोरोंगिरि गैयाबा जों बोरै जौगागोन? जोंनि राव थुनलाइ जौगानायनि कुनु आसनियानो गैया सरकारनियाव। दाख्लै बावै जोङो जेला दाबि खालामो अब्ला बुंदों क'क्राझारनि रेडिअ' सेन्टारखौ डेभेलप खालामगोन, टिभि सेन्टारखौ डेभेलप खालामगोन। जेबोआनो गैया बे रेडिअ' सेन्टाराव, टिभि सेन्टारावथ' जेबोआनो गैया। दिल्लीयाव जेखौ हरो, दिसपुराव जेखौ हरो बेखौनो दामो। जोंहा बिटिसि सरकार जाबाय, सरकारा बेफोरखौ खोमा होआ, सरकारा बेफोरखौ नोजोर होआ। सरकारनि लिडारफ्रा राजखान्थि खालामनायावल' बेस्थ'। बिथांमोना
मानसिफोरखौ ओरै बुंलाय बायदिसिना जौगानायनि खोथा बुंफ्लानानै राजखान्थि खालामनायाव बेस्थ'। क'क्राझारनि रेडिअ सेन्टाराव 24 घन्टा बर'नि निउज, बर'नि मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननाय खोनानांगौ, बे बिथांमोननि खामानि नङामोन नामा? क'क्राझारनि टिभि सेन्टाराव जोंनि बैसागो, जोंनि रंजानाय बाजानाय, जोंनि मेल मिटिं हाबा हुखा बायदिसिना जों बयबो नुनांगौ, बे बिथांमोननि खामानि नङामोन नामा? दिनै बिथांमोना बेफोरखौ जेबो मावाखिसै। फारसेथिं दाख्लै बावै बुंबाय आर'नाइ ट्रेन, बे आर'नाइ ट्रेना बिथांमोननि दाबि नङा, जोंनिसो दाबि, जोंसो बिदोंमोन। रोंगोरा नार्जारी बिथाङा बोसोरनै सिगाङाव आंखौ बुंदोंमोन जे आफादगिरि बड'लेण्डखौ मोननाया सानसे साननै जेसेबां गोबाव जायो, बे समाव माखासे खामानिखौ मावलांनो हाया नामा होमबा? मा खामानि? अब्ला बिथाङा बुंबाय बायदिसिना मोनसे लालांबाय थानो हायो जोङो। अब्ला जोङो गोसोखांनानै गल्डेन जुबलि जोंनि जथुम्मायाव जों बुंदों जोंनो मोनसे ट्रेन नांगौ। जोंनि लोगोफ्रा बुंदोंमोन सोरबा ट्रेननि मुङा बड'लेण्ड जानांगौ। अब्ला आरो माखासेया बुंबाय बड'लेण्डआ जायाखैनो, बहा बड'लेण्ड एक्सप्रेस होनो बिसिलाय होननानै। ओंखायनो आर'नाइखौनो लानोसै। आर'नाइखौ लानानै जों हैदों। बे राजनाथ सिंहआ जे बुंदों आर'नाइ माने मा, बे लाइफ लाइन होननानै बुंदों बर'फोरनि, बेखौ जोंसो लिरनानै हैनाय, बे BPFआ लिरनानै हैनाय नङा। बिथांमोननि खुनु दाबियाव गैया बियो। मिउजियामनि जि खोथा बुंदों, बे मिउजियामा बिथांमोना बियाखै, जों दिल्लीयाव बिदोंमोन। बड'फानि मुङाव बड'फा मेम'रियेल, बड' कालचारेल रिसार्च सेन्टार आरो मिउजियाम, बेखौ जोङो दिल्लीयावसो बिदों। उनाव बे माथुरा NDB जों रायलायग्रा बे इन्टारलकिउटर, बे माथुरा आंखौ बुंदों दिल्लीयाव मानो नांगौ, क'क्राझाराव ला। क'क्राझाराव थायोबा नोंथांमोना गोबां मानसि दोङो, फुंनि मोनानि नायबाय थानो हागोन, दिल्लीयावलाय सोर नायनो होननानै। आं बुंदों क'क्राझाराव जोंनो मानो मिउजियाम नांगौ? क'क्राझारनि मिउजियामाथ' जोंनो, बर' आइजोफ्रा दख'ना गानदों, संनाय खावनाय गासैबो जोंनि मिउजियामा जोंनो बड'लेण्डआव। बेवहाय मिउजियाम नाङा, जोंनो दिल्लीयावसो नांगौ, जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा फैनानै बेवहाय नुयो बड'लेण्ड, बेखौ जोंनो दिल्लीयावसो नांगौ होननानै। उनाव बिथांमोना दाख्लै क'क्राझाराव फोसावबाय, खिन्थु गेजेराव आं दाख्लै बावै दिल्लीयाव थांना जेला रायलायहैफिनो, अब्ला बिथांमोना बुंदों माने दिल्लीयावनो सोलायफिननो हागोन। BTCनि सिबा बुंदों बे आर'नाइ ट्रेना माने बै सिलिगुरिनिफ्राय ओरै खारबोनांगौ होननानै। जों सिलिगुरिनिफ्राय बियाखै, आसामनिफ्राय दिल्ली खारलांग्रा ट्रेनखौसो बिदों। आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों नर्थ इस्ट ट्रेनखौनो आर'नाइ ट्रेन बानायगोन होननानै दिल्लीया। आरो बे आर'नाइल' बानायबा जाया, जोंनि बे गोमो गोथां आर'नाइनि गाबा टटेल ट्रेनाव आखिना होनांगोन होननानै जोङो बिथांमोननो दाबि खालामदों। आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों। दा मानगोनां रायजोफोर, दिनै बै जोंनि सुथुरफोरनि गोसोआ इसेबो सोलायाखै रायजोफोर। ओंखायनो बिथांमोना सोलायाखैबा जोंलाय मानो सोलायनो? जोंथ' गोरोन्थि सिमां नुवाखै। जोंनि बड'फाया, जोंनि रिभलिउसनारिफोरा बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानो होननानै रिभलिउसन खालामनाया, जांख्रिखांनाया, बे मालाबाबो गोरोन्थि जानो हाया रायजोफोर। मानोना बुहुमाव गोग्लैसोनाय हारिफ्रा सोलोंथाइ, रांखान्थि जेराव सोबख' जादों, नासय जादों, गादब जादों, जेराव उदखारि जादों, बेवहायनो रिभलिउसन जादों। आरो मोनफ्रोमबो रिभलिउसननि फिनिशिंआ बेवहाय कमप्लिटलि धंस जादों, नङाबा बेवहाय फिथाइ ओंखारदों, साक्सेस जादों। आरो जोंनि रिभलिउसना मालाबाबो फेलार जानो हाया, जोंनि रिभलिउसना साक्सेस जागोन, बेखौ जों बयबो फोथायो। जुदि मुलुगाव जोंनिख्रुइ उन्दै हारिफ्रानो 2000 सुबुं अनजिमाजोंनो, 5000 सुबुं अनजिमाजोंनो मोनसे हादोर सोरजिना लानो हायोबा, आसामाव 15 लाख बर' फिसाफ्रा मानो मोनसे रायजो सोरजिनानै लानो हाया? बहा लिरनाय दङ बेलाय? बे जेरावबो लिरनाय गैया रायजोफोर। जेरै जोंनि सोमावसारनायनि थाखायनो BSc होनांदों, सोमावसारनायनि थाखायनो BTC होनांदों, बेबायदिनो जोंनि सोमावसारनायनि थाखायनो जोंनो बड'लेण्डखौ होनांगोन। मोनसे समाव जों हारसिंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा, जोंनि माखासे आइजो अनसाय आफाद, सोमावसारग्रा आफाद, BPSC दानानै जों सोमावसारदोंमोन। NDP हारसिं सोमावसारदोंमोन। दिनै बर' हारिनि गोख्रों रिभलिउसनारि आफादफ्रा खौसे जाफैबाय। दिनै मानो जोङो बड'लेण्डखौ मोननो हाया? आरो बड'लेण्डनि दिनै मोननो हानाय आरो मोननो हायै, बिनि बिजिरनानै नायनो गोरों बर' हारियावबो गोबां दैदेनगिरि ओंखारबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो, रायजो राजाफ्रा सान्दुं अखा मिथियाजासे ओंखाम उखै हाबनानै रेल लामायाव सोमावसारो, राजा लामायाव सोमावसारो, आन्दलन खालामो,
अब्ला भारत सरकार आसाम सरकारा जोंखौ रायलायनो लिंहरो रायलायनायाव दान्थे बिदान्थे जायो आरो दान्थे बिदान्थेयाव भारत सरकारनि मन्त्रि अफिसारफ्रा जोंजों जेनो नाथाय जोंनि दैदेनगिरियासो बुङो बड'लेण्डर खपन देखि लाब नाय बड'लेण्ड पाबलै क्राइटेरिया नाय क्राइटेरियानो गैयानो बड'लेण्ड मोननो आं दिनै सोंनो नागिरो बै दैदेनगिरिफोरखौ बड'लेण्ड मोननो क्राइटेरियानो गैयामोनबा मानो नोंथांमोना सिलाइगुलि अरनानै मानो बड'लेण्ड बिनानै सोमावसारनाय दिनै क्राइटेरिया गैयामोनबा 96 आव क्राइटेरिया दङमोन नामा दिनै क्राइटेरिया गैयाबा 87 आव क्राइटेरिया दङमोन नामा दिनै क्राइटेरिया गैयाबा एनडिबिआ बिएसएफ जानानै सोमावसारजेननाय समाव क्राइटेरिया दङमोन नामा क्राइटेरिया थायोबा बड'लेण्डखौनो बिनाय नङामोन जोंनि ओनसोलाव लामा दालां गासैबो थाजोबनायमोनबा इउनिभार्सिटि थानायमोनबा रांखान्थियाव बर' हारिया जौगानायमोनबा 1000 जन आईएएस अफिसार थानायमोनबा 1000 जन आईपीएस अफिसार थानायमोनबा जोंनि कलेज स्कुल गासैबो आमेरिका लन्डननि बायदि जाजोबनायमोनबा बड'लेण्ड बिनांगौनि दरखारानो गैयामोन नङा होमबा रायजोफोर दिनै बिटिसिनि सिबा बुंदों आं बिथांमोनखौ सोंखारिनो फैयाखै रायजोफोर नाथाय खोथाखौ जेला बिथांमोना बुंबाय जोंबो बुंनांगोन मानोना जोंबो बिग्रायारि बिथांमोना बिग्रायारि बिथांमोना सिलाइ लाना सोमावसारदोंमोन जों सिलाइ लायाखै नाथाय जोंबो बिग्रायारि जोंबो गोसो गोरबोजों हास्थायदों बड'लेण्डखौ बर' फिसाफ्रा जाहाथे बयबो गावनि मान इज्जतखौ लानानै राव थुनलाइ हारिमुखौ लानानै बिखाफोर दाननानै खाफालखौ गोजौआव दोननानै बयनिबो सिगाङाव आं बर' होननानै संसार जानो हानो बेबायदि मोनसे ओनसोलखौ जोंबो गोरबोनिफ्राय लुबैदों दा बेनिखायनो दिनै क्राइटेरिया गैया दिल्लीयाव दाख्लैबावै भारत सरकारनि मानसिफ्रा माने हां सरथे जाबाय बर' लिडारफोरनो मा एन्सार होनो सरकारा जोबनोसै बिजेपि सरकारा बिथांमोना 2014 आव जोंनो खोथा होदोंमोन 5 बोसोराव बड'लेण्ड जेंनाखौ फोजोबगोन गुरखालेण्ड जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै हां सरथे जाबाय बै समाव जोंनि लिडारफ्रा बाहाय जाबाय गावसोरा मा रायलायनो दिल्लीयाव थां मोनद' हारिनो एसटि बिनो थांदों बिसोरो बिनो थांदों थां उनाव थांनानै ओंखारनानै टिभियाव बुंबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैयानो आं सोंनो लुबैयो बबे इउनिभार्सिटियाव फरायनानै बबे कलेजाव फरायनानै बबे संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरिया नाङा रायजोफोर कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया भारतनि आर्टिकल 2, 3 आरो 4 बेखिनियाव लिरनाय दङ 1, 2, 3, 4 आव जेलानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो दिनै तेलेंगाना गोदान रायजो जादों बिथांमोना तामिल राव रायो अन्ध्र प्रदेशआव थानाय समाव सारा अन्ध्र प्रदेशआव तामिल रायो तामिल राव रायग्रा मोनसे हारिखौनो मोननै बुखावनानै गोदान रायजो बानायदों जौगानाय नांगौ होननानै दिनै विदर्भ रायजो बिदों माराठीखौनो रायलायो बिथांमोना माराठी राव रायग्रानि गेजेराव मोननै रायजो जानो थांगासिनो दङ दिनै बिहार इउपि गासैबो हिन्दी भोजपुरी रायो बिथांमोनखौ बुखावनानै मोननै मोनथाम रायजो बानायदों दिनै जोंथ' असमिया राव राया जों बर' रावसो रायो अब्ला जोंनि नामाव मानो मोनसे रायजो बानायनो हाया बिथाङा बुंदों आईएएस अफिसार नांगौ माने हिउमेन रिसोर्स नांगौ इनफ्रास्ट्राक्चार नांगौ नागालेण्डआ रायजो जानाय समाव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन हाजो खंखराव मोनसे जिल्लाल'मोन नागा हिल्स डिस्ट्रिक्ट बेनो रायजो जादों लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्ट मिजोराम रायजो जानाय समाव जेबो गैया हाजो खंखराव रायजो जाग्रा गोबाङानो मोजाङै ड्रेस गाननो रोंबावामोन बे मानसिफोरनि थाखाय मिजो रायजो सोरजिनानै होदों अरुणाचल रायजो सोरजिनानै होदों मा दङ अरुणाचलाव दाबो इन्डास्ट्रि मोनसे मोजां गैया अरुणाचलाव मेघालयआव मा इन्डास्ट्रि दङ खैला फानै जायो खासि गार'फ्रा मा इन्डास्ट्रि दङ दिनै बिथाङा दिनै क्राइटेरिया नागिरदों ओरैनो बर'फोरनि गेजेराव सावरि बादालि जानायाव रायलायनाया जुदा जेराव माने आइ आफा रायजो राजाया दिनै जोंनि बिग्रायारिफ्रा सोरबाया जेलाव दङ सोरबाया डिजिगनेटेड केम्पआव दङ सोरबा गावनि बिसि फिसानि मोखांखौनो नुवाखै थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' आइ आफा रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर
बेखौ बुंनायनि दाय जादों। बेखौ बुंनायनि दाय जादों।